खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि चिरां जिल्ला एबसुआ Hslc आनजादाव जिथि मासि आवग्रिना उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। नंगौ चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमानि नब्लाङाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थांनाय बावैसो सिगां SSEV डिभिजन 1 जों खुंजानाय 2026 इं मायथाइनि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद Hslc आव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै चिरां जिल्लानि जौसिन जिथि मासि आवग्रिना उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आर'नाइ आरो मान बिलाइ बावदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिया बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोर आरो दिथागिरिफोरखौ मोनसे थुलुंगाखां रादाब लाबोदों। जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, बेंटल फरायसालिमानि बारग' गोरायुं डॉ रन्जित कुमार नार्जारी, बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि नगेन्द्र नार्जारी आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोर, गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोर आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बाथि खेबनि थाखाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटल कलेजनि जि मोनसे अडिट'रियाम बेवहाय जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जिल्लानि सिङाव गासै बे बोसोराव मेट्रिक पास जानो हानाय फार्स्ट डिभिजननि गेजेराव टप 10 जि मोनसे सायख'नाय बेखौ जोङो दिनै मान बावदों आरो बरायदों। बे बोसोराव गासै टप 10 पजिशनाव 11 जन फरायसाफ्रा मासि आवग्रिनो हानाय जादों आरो जोङो चिरां जिल्ला एबसु हिसाबै बे मान बावनाय हाबाफारिखौ जों फैबाय थानाय समावबो लांबाय थागोन। दिनै बाव गोबां फरायसाफोरनि नुजाथिनाय कलेज लेभेलनि हाई स्कुल हायार सेकेन्डारि लेभेलनि फरायसाफोरखौ लानाय जादों आरो बाव जोंनि सोलोंथाइजों नांजाबनानै थानाय प्रिन्सिपाल बिथांमोन, फोरोंगिरि बिथांमोन आरो गार्जेन बिथांमोनखौबो लानानै जोङो आरो समाजनि मोजां सानग्रा जोंनि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोननि जे मोनसे कपारेसन जों बेखौ लानाय जादों। जों आसा खालामदों जिबायदि मोनसे फिथाइ जोङो लुबैदोंमोन थांनाय समाव, जेरै चिरां जिल्लाया जोङो अल आसामाव मोननै बोसोर 2023 आरो 24 आव जोङो हाइस्ट मोनसे रेकर्ड खालामनो हादोंमोन कनजिकिउटिभलि मोननै इयार। नाथाय बे बोसोराव जों हायासै, थांनाय बोसोरावबो हायासै। थांनाय बोसोराव अब्लाबो जोङो बिटिआर रिजनाव टप पजिशनाव मोनदोंमोन, खिन्थु एबार बोसोराव जोङो माने दुखुनांथाव जाहैबाय, नाजाबाबो हायासै। गोबां खारन थागोन, जाय खारनफोरखौ जों दिनै एक्सरे खालामनायनि प्रयोजन जाबाय। जोङो बयबो गार्जेन, फोरोंगिरि आरो जों आफादफोरा जों बिनि सायाव दायथ' दङ, बेखौ जों उननि समाव लांबाय थागोन। एबारहाय जोङो मा खालामनो हादों, बाहाय जि मोनसे लुबैनाय बायदि मोनसे एक्सपेक्टेसन मोनसे रिजाल्टखौ मोनाखैब्लाबो जों मोनसे प्राउड फिल खालामनो हादों। खारना जाहैबाय अल आसाम बर' बिजोंनि जि मोनसे माने टप पजिशन दुलाराय बर' फरायसा आफादा देरहासार कमल कुमार बान्था होयो अल आसामनिफ्राय बर' बिजोंनि। बेवहाय चिरां जिल्लानिफ्रायनो जोंनि सासे फरायसाया सोमावसार बसुमतारीया 89% लानानै माने जाफुंसार जानो हादों बा टप पजिशनखौ बिथाङा दखल खालामनो हादों आरो बेनो बर' बिजोंनि बयनिख्रुइ बांसिन। बिथाङा एक्सुअलि प्राइभेट स्कुलनिफ्राय फैदों, जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम फरायसालिनिफ्राय, बे प्राइभेटनिफ्राय। आरो गुबुन मोनसेखौ जोङो गोजोन बावदों, जिहेतु सरकारि स्कुल दं जोंनाव बर' बिजोंनि, सरकारि स्कुलनिफ्रायबो जोंनि चिरां जिल्लानिफ्रायनो अल आसाम बर' बिजोङाव हाइस्ट नाम्बार मोननो हादों। बिथांनि मुङा जाहैदों स्वर्नलता नार्जारी। बिथाङा 87.83% लानानै उथ्रिनो हादों आरो बिथाङा PMC दक्षिण बिजनी हाई स्कुलनिफ्राय हादों, बिजनी साब डिभिजननिफ्राय। दा बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब आरो बिथांमोना जोंनि ओनसोलनि बा जोंनि जिल्लानि थाखाय आरो गासै बर' बिजोंनि फरायसाफोरनि साफा साफा रल मडेल जागोन, जों बेखौ आसा खालामो। गासै जाफुंसारनाय जोंनि फंबाय बिनानाव स्टुडेन्टफ्रा इयुननि जि मोनसे थांखि मिजिं बेखौ सोलोंथाइनि गेजेरजों गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोनफुंनो हाथों, आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। दा दिनैहाय चिरां जिल्लाया गासै रिजाल्टनि जि मोनसे स्टेटास बेखौ नायोबा जोङो एसे गाहायावनो फैदों आरो गाहाय फैदों होननानै जोङो बेबायदि फ्रास्ट्रेसन जानायनि बाथ्रा गैया।
जोंहा दायित्व दङ। जों आफाद हिसाबै बेनि गासै सलुसननि बाथ्राखौ लानानै मेजारमेन्टनि माखासे बेबस्थाखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव जों मोनफ्रोमबो फरायसालियाव जों भिजिट खालामगोन। फोरोंगुरु बिथांमोनजों जों रायज्लायगोन, गामि गामि थांगोन, बिमा बिफाजों रायज्लायगोन, फरायसाफोरजों जोङो रायज्लायगोन। जोङो जाफुंसार जानांगौबा, मोजां मोनसे क्वालिटि इडुकेसनखौ मोजां मोनथ'नांगौबा, जोंनि थांखि आरो नोजोर, जोंनि जि मोनसे स्ट्रागोलफ्रा, जोंनि प्रिपारेसनफ्रा माबायदि जानांगोन, दिनैनि एग्जामिनेसननि जि पेटार्न, कुइसननि पेटार्न, दा बियो जिहेतु सोलायबाय थादों। गोदान गोदान बाहाय माखासे पलिसिफ्रा दिनै एडाप्ट जादों नेसनेल लेभेलाव, स्टेट लेभेलाव। दा बै थासारिफोरजों, निउ पलिसिफोरजों जोङो बोरैहाय स्टुडेन्टफ्रा एडजास्ट जानानै गावनि हायार इडुकेसनखौ क्वालिटि भाबै लानानै थांनो हायो, बेखौ निस्सय दिनै जोङो मोजाङै सावरायलायनांगौ दं आरो लांनांगौ दं। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा जों जेब्लाबो रेडि। दिथागिरिफोरनि गेजेराव मोनसे थुलुंगाखांनाय मोनसे रादाब लाबोदों। दा बेनि गेजेरजों नोंथांमोनहा गथ'फोरखौ, फरायसाफोरखौ मेगन बेखेवना हरनायनि मोनसे गुदि थांखि दं। स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि जोङो फरायसाफोरजों बोसोरफ्रामबो जेब्लायबो सोलोंथाइखौनो जोङो गुदि खालामनानै जोङो जि मोनसे आफाद हिसाबै जाथि दानायनि जोंनाव जि मोनसे दायबद्धता दं, जोंनाव दायित्व दं। आरो दिनैनि दिनाव जों नुबाय जे जायखिजाया बेक्तियानो जा, न'खरानो जा, समाजानो जा, हारि हादरानो जा, गसंथानांगौबा, थांनानै थानांगौबा सोलोंथाइनि बाथ्राखौ जों गारनानै जानाय नङा। दा बेनिखायनो सोलोंथाइखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिबि जों मोनसे इनिसियेटिभ, मोनसे मिशन प्रजेक्ट लादों जे जोङो बर' स्टुडेन्टफोरखौ दिनैनि जुगाव गावनि लाइफखौ सेटेल खालामनो, प्रप'र्सनफोरखौ जों थिग खालामनांगौ थाखाय जोङो सोलोंथाइखौ लानानै थांगोन। जोंनि समाजा, जोंनि गार्जेना, ससाइटिया सोलोंथाइनि सायाव बे लेभेलसिम सांग्रांथि गैया। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गार्जेनफोरजों थानानैबो जों सोलोंथाइनि सांग्रांथिखौ होदों। फरायसाफोरखौ लानानै दिनैनि जुगाव केरियारनि बाथ्राखौ लानानै जों सावरायदों, क्वालिटि इडुकेसननि बाथ्राखौ लानानै सावरायदों। फोरोंगिरि सारमोनखौबो जों खावलायदों जे दिनै जों फरायसाफोरखौ माबायदि जों जोथोन लानाया प्रयोजन दं, सोलोंथाइनि फारसे जों माबायदि जोंहा दायित्व दं समाजा, बे बाथ्राखौ जों सावरायदों। दा मानोना सोलोंथाइखौ लानानैसो जोङो बै इयुननि सिमांफोरखौ बेक्ति फरायसाफ्राबो लांनो हागोन, न'खर समाज दानायाबो जागोन, हारि दानायाबो जागोन। आरो बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसाफोरा जों समाजाव सोलोंथाइनि फारसे जेब्लायबो जोंनि जि इनिसियेटिभ, जोंनि जि मोनसे बेबस्था, बियो लागातार थांबाय थागोन।